4 लाख करि बिथांमोना होदोंमोन बे 4 लाख करिखौ माला रिलिज खालायना होगोन होननानै बुंदों बेंकआव फिक्स डिपजिट खालामना दोन 3 बोसोर अलरेडि 3 बोसोर बारलांबाय दा जुदि 25 जानुवारियावसो जुदि फैसाखौ होयोब्ला अब्ला खै बोसोर जाखो हिसाब खालामना नायबानो 4 बोसोरनि बारलांबाय अब्ला 2025 आवसो जुदि मेच्योरिटी जाहैयोब्ला बे सेंग्राफोरा दिनै मा खालायगोन बेहाय मोनसे आंनि एन्सार होदों जे जॉइंट मनिटरिं कमिटिनि सावराय मेलनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों आवगायबाय थादों होननानै बुंदों दा 4 बोसोर जाबाय 4 बोसोर जाबाय 4 बोसोरसिम सावरायबाय थादों नामा बिथांमोना दिनैसिमबो बेखौ बन्द खालायनो हायाखै मानो हायाखै दाथ' बिराद खस्थ मोनदों एनडिएफबि सेंग्राफ्रा बिराद खस्थ मोनदों एनडिएफबिनि सेंग्राफोरनि केसखौ थाबैनो जुदि नोंथांमोना गभर्नमेन्टनि गेजेरजों सावरायनानै जुदि कोर्टनि गेजेराव जुदि नोटिस फैबाय थानाय बेखौ जाहाथे नोंथांमोना बन्द खालायनानै होनो हायो नङाब्ला एनडिएफबि सेंग्राफ्रा बिराद खस्थ मोनबाय थादों बिटिसि सरकार खुंथायाव थानाय गोहो प्रमद बर' बिथांनिसिम आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे बर्तमान दानि बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जिथु माखासे एनडिएफबि सेंग्राफोरनि मोननांगौ जायफोर रिहेबिलिटेसन बे रिहेबिलिटेसनखौ लानानै आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन बे कुइसन लाबोनायाव बिथांमोना मोनसे एन्सार होदों बे एन्सारनि गेजेरजों आं माने सेटिसफाइड नङा बिथांमोना जेरैबायदि एन्सार होनांगौमोन बेबायदि सेटिसफाइड नङा जे जायफोर दिनै एनडिएफबि सेंग्राफोर दिनै बेहाय मोनसे सुक्तिनि गेजेरजों मोनसे दफा दंमोन केसखौ लानानै आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे बर्तमान दासिमबो सुक्ति जानाया दिनै 4 बोसोर जाबाय जे दासिमबो एनडिएफबि सेंग्राफोरनि सायाव जिथु कर्टनिफ्राय नटिस हरबाय थायो नटिसनि गेजेरजों कर्टआव हाजिर जानो थाखाय जिथु नटिस हरबाय थायो बिनि सायाव बिटिसि गभर्नमेन्टआ माबायदि सावरायनायनि गेजेरजों बन्द खालायनो हागोन अलरेडि बिथांमोना बेहाय मोनसे आंनि एन्सार होदों जे जॉइंट मनिटरिं कमिटिनि सावराय मेलनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों आवगायबाय थादों होननानै बुंदों दा 4 बोसोर जाबाय 4 बोसोर जाबाय 4 बोसोरसिम सावरायबाय थादों नामा बिथांमोना दिनैसिमबो बेखौ बन्द खालायनो हायाखै मानो हायाखै दाथ' बिराद खस्थ मोनदों एनडिएफबि सेंग्राफ्रा बिराद खस्थ मोनदों माने मासे मास दिनै कर्टनिफ्राय नटिस हरबाय थायो दा नंखायनो आं नोंथांमोननि नैबे मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों बेहाय बिथांमोना मोनसे स्पष्ट बिथांमोना क्लियार खालायना होनो हायाखै जे सावरायबाय थादों होनना बुंदों जॉइंट मनिटरिं कमिटिनि गेजेरजों सावरायबाय थादों होननानै बुंदों दा सावरायनाया जुदि 4 बोसोरसिम जुदि जालाङोब्ला आरो दिनै बे एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ माला फ्रि खालायना होनो हागोन दा बिथांमोना सोंबा बुङो जे दिनैनि थारिखआव जे एनडिएफबिनि सेंग्राफोरनि सायाव सावरायनाय बे केसा मोनफानि उनाव मोनफा जोबलांबाय थादों होनना बुंदों दा बेनोथ' फोरमान ना बिथांमोना स्पष्ट बुंनो हायाखै नंखायनो आङो खावलायदों जे बिथांमोना एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ फ्रि खालायना होनायनि जिथु दायित्व लादों बिथांमोना जिबायदि गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन बिथांमोना दिनै व्यर्थ जादों मावनो हायाखै नंखायनो आङो दिनै खावलायनो नागिरदों बिटिसिनि सरकाराव खुंथायाव थानाय जाय प्रमद बर' बिथांमोनखौ आं खावलायदों जे एनडिएफबिनि सेंग्राफोरनि केसखौ थाबैनो जुदि नोंथांमोना गभर्नमेन्टनि गेजेरजों सावरायनानै जुदि कोर्टनि गेजेराव जुदि नटिस फैबाय थानाय बेखौ जाहाथे नोंथांमोना बन्द खालायनानै होनो हायो नङाब्ला एनडिएफबि सेंग्राफ्रा बिराद खस्थ मोनबाय थादों आरो नैथियाव बुंदों जे जायफोर दिनै रिहेबिलिटेसन बिथांमोना जिथु होनो गोनां मोननो गोनां मानसिफोरनो दिनैसिमबो सार्भे पिरियडआव दंबाय थायो जे मानो थाखाय बिथांमोना दिनैसिमबो क्लियार होनो हायाखै बे मोनसे सन्देहजन जानानै दंबाय थायो बिथांमोना बुंदों बेहाय जे जायफोर एनडिएफबिनि सेंग्राफोर बिथांमोनखौ जोङो मोननांगौखिनिखौ होबाय होननानै बुंदों दा होबाय होननानै जोंहा थाबा जानाय नङा दा मोनदोंना मोनाखै बेखौबो बिथांमोना नायबिजिरनांगोन ना दिनै 4 बोसोर जाबाय बेहाय दिनै बिथांमोना एनडिएफबिनि सेंग्राफोरनो 4 लाख करै बेंकआव बिथांमोना फिक्स डिपजिट खालामना दोनदों बेहाय स्पष्ट लिरनाय दं नै बेहाय नोंथांमोना नाय ससियेल मिडियानि गेजेरजों नाय जे बेहाय 2021 नि 11 जानुवारियाव फैसाखौ बिथांमोना फिक्स डिपजिट खालामनानै दोनदों दा रिलिज होगोन बिथांमोना 2025 आव 11 जानुवारियाव बिथांमोना रिलिज होगोन अब्ला खै बोसोर जाखो आरो बिथांमोना एन्सार होदों आं सोंदोंमोन जे जायफोर दिनै एक्स एनडिएफबि 4 लाख करि बिथांमोना होदोंमोन बे 4 लाख करिखौ माला रिलिज खालायना होगोन होननानै बुंदों बेंकआव फिक्स डिपजिट खालामना दोन 3 बोसोर अलरेडि 3 बोसोर बारलांबाय दा जुदि 25 जानुवारियावसो जुदि फैसाखौ होयोब्ला अब्ला खै बोसोर जाखो हिसाब खालामना नायबानो 4 बोसोरनि बारलांबाय अब्ला 2025 आवसो जुदि मेच्योरिटी जाहैयोब्ला बे सेंग्राफोरा दिनै मा खालायगोन
नंखायनो आं खावलायदों बिथांमोनखौ नोंथांमोननि आखायावनो जुदि एसेबां खेमथा दंब्ला एनडिएफबि सेंग्राफोरखौ नोंथांमोना गासिबो रिहेबिलिटेसन होनायनि खोथा बुंबाय थादों मोनबाय होनबाय थादों 4 लाख करिखौथ' दोनथ' स्पष्ट जादोंना जों सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों दा दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव आं बेखौ स्पष्ट बुंनो नागिरदों बिथांमोना दिनै सुक्ति खालायखांनायनि उनाव एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ केसनिफ्रायबो सासेबो दिनै मुक्त खालायनानै होनो हायाखै आरो बिथांमोना 4 लाख करि जायफोर सेंग्राफोरनो होदोंमोन फिक्स डिप'जिट खालामनानै दोनदोंमोन सम बारलांबाय दिनै 3 बोसोर बारलांबाय दासिमबो एनडिएफबि सेंग्राफोरनो बिथांमोना थाइसेबो थाखा दिनैसिमबो रिलिज खालामना होनो हायाखै बे जोंनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा नङा हयरास दिनै बिथांमोना बे 3 बोसोर गावसोर खुंथायनि बेबस्थाजों दिनै जिबायदि बिथांमोना दिनै रमै बिथांमोना दिनै गावसोर इन्जयमेन्ट लागासिनो दङ बिथांमोनाथ' खमि जायाखै सरकारा बाजेट मथे फैसाखौ हरबाय थादों दिनै बिथांमोना जुदि गावसिनि इएम एमसिएलए बिथांमोननि चेयारमेनफ्रा जेरैबायदि फैसा जुदि बिथांमोना दिनै माने पार्सेन्ट लायो आरो माखासे माने ठिकादारफोरनिफ्राय जिबायदि बिथांमोना पार्सेन्ट लानानै दिनै बिटिसिखौ कारापसन गैया सरकार होननानै बुंबाय थादों खिन्थु दिनै कारापसनाथ' नुजाबाय थादों बेहायनो दिनै एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ दिनै मानो रिहेबिलिटेसन होनो हायाखै बे जोंनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा नंखायनो दिनै आंनि कुइसननि गेजेरजों बिथांमोना जेरैबायदि एन्सार होनांगौमोन आं बेबायदि एन्सारखौ मोननो हायाखै नंखायनो आं दिनै नोंथांमोननि बे ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों बिथांमोना जिबायदि खोथा बुंदों दिनैसिमबो बिथांमोना मावफुंनो हायाखै नंखायनो दिनै आरो बे 41 था गामि 41 था गामि दिनै सनितपुरा एक्सटेनसन जानायनि खोथाखौबो आं बुंदों जों वेलकाम खालायदों 41 थाल' जानो नाङा आप टु गहपुर शिमलगुरिसिम बिथांमोना जुदि एक्सटेनसननि खोथा बुंबाय थादों बे कन्टिनिउआस जानांगौ 6 शिड्युलनि जिथु नर्म 6 शिड्युलनि गाइडलाइन मथे दिनै बे कन्टिनिउआस जानानै दिनै बिथांमोना जुदि हाबबायब्ला दिनै बिटिसिनि माखासे प्रशासनिक जिथु उदालगुरिनि सिङावनो जुदि बिथांमोनखौ हरबायब्ला दिनै बिथांमोननि डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस बिथांमोना दिनै अफिसियेलि खामानिखौ सोरनि थ्रुयै मावगोन उदालगुरिनि थ्रुयै मावगोन ना दिनै बिथांमोना सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानानै दिनै बिथांमोना मावगोन दा कनफिउज दिनै जों मोनथिनो मोन्दों माखासे खामानि मावनायाव बिथांमोना दिनै बिराद माने उसुबिदायाव गोलैबाय थादों जाहाथे बे उसुबिदाखौ दिनै क्लियार खालायनांगौ ना नाङा बिथांमोना दिनै नटिफिकेसन दिहुननानै गभर्नरनिफ्राय नटिफिकेसन दिहुननानै बिथांमोना गामिखौ सोबाय होनबाल'थ' जानाय नङा नंखायनो बिथांमोना जेरैबायदि एन्सार होनांगौमोन एसेम्ब्लियाव बेखौ जोंखौ रायज्लायनो खाबु होआखै बिथांमोननो साख्रि होनायनि खोथाबो बुंदोंमोन बिथांमोननो गथ'फोरनि फोरोंनायनि दायित्वबो लादोंमोन दिनै बिथाङा दिनै एन्सारखौ मा होदों बिथांमोना डिसिनि थ्रुयै सासे बिथाङा जिथु मेजिस्ट्रेटनि जिथु सार्भे खालायदोंमोन मेजिस्ट्रेट इनकुवारि होदोंमोन बे मेजिस्ट्रेट इनकुवारि होनायनि रिपर्टखौबो बिथांमोना दिनैसिमबो मोनाखै होनना बुंदों 3 मास बारलांबाय दिनै सेप्तेम्बरनि 17 थारिखआवनो बिथांमोना दिनै बे जाथाया जादोंब्ला दिनै दुखुनांथावना बाथ्रा बेफोरो बिथांमोना खुगाजों गोदै बुङो खिन्थु प्रेक्टिकेलि दिनै बिथांमोना मोनसेबो दिनै मोजां खामानि मावनो हायाखै नंखायनो जों नुदों बिथांमोना जे फेइलर बेट बे माने बिटिसिखौ बिथांमोना मोजाङै खुंनो हायाखै बेबस्थाखौ बिथांमोना दिनै बे फोरमान जादों बिथांमोना जों सोङोब्ला बुङो 17 बोसोरनि खोथा बुंबाय थायो बिथांमोना 17 बोसोरजों मा फोरमायनो नागिरदों जों बुंनो हायाखै बिपिएफआ दिनै 17 बोसोर दिनै रायजोजों सायख'नानै सरकार खुंनाय दिनै 17 बोसोर दिनै मोनाखै 15 बोसोरल'सो मोन्दों बिथांमोना 17 बोसोर बुङै दिनै बिथांमोना एरायना थानो नागिरो जों जि खोथाखौ बुंदों रायजो राजानि सार्थआव माखासे खोथाफोरखौ जों सोङोब्ला बिथांमोना 17 बोसोर बुंनानै एरायना थानो नागिरो गिदिर खोथा बुंनानै बिथांमोना जास्ट गावसिनि दायखौ एरायना थानो नागिरबाय थादों बिथांमोना बिटिसिखौ मोजां खुंनो हायाखै ओंखायनो आं बेखिनिखौ नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजानि खाथियाव फोरमायहरनाय जाबाय आरो गोजोन्थों थेंक इउ